125 एमेन्डमेन्टनि बाथ्राखौ बुंनानै राजनिति गेलेनाङा लासिंसिं जायो। दुनियाखौ जाम्बा दाखालाम, मानसिफोरखौ जाम्बा होनना दासा, बयबो रोंजोबगौ। बे 125 एमेन्डमेन्टआलाय माथो जाखो? जोंनाव बाहाय पन्चायती राज सिस्टेम गैया। बे पन्चायती राज सिस्टेम गैया माने गाव पन्चायत जोंनाव गैया। बिसिडिसि दं दा, बे बिसिडिसिआ जों ओरैनो बानायनानै लानाय जिनिससो। दा बिसिडिसिखौ पन्चायत बादि सांबिधानिक खालामनांगौ। पन्चायती राज इन्स्टिटिउसन तारमाने गाव पन्चायतखौ सालायग्रा जेखिनि माखासे अफिसार नियम नीति आयेन कानुन नांगौ बेखौ जोंनियाव बिटिसिआव बानायनांगौनि थाखायसो बे 125 एमेन्डमेन्ट बिसिबां थोरफोनि जागोन, बिसिबां खोलोबनि जागोन, मोनथाम खोलोबनि जागोन ना मोननै खोलोबनि जागोन बेफोरखौ थिक खालामनायनिसो बाथ्रा बियो। बे मा गिदिर बाथ्रा? आरो बेखौ खालामबानो दानि बिटिसि गभर्नमेन्टआ बायगोन होननाया बबेनिफ्राय फैखो? बबे पन्डितआ दिहुनखो बे थिउरिखौ? सोर दं बेबायदि पन्डितआ? बेबायदि बबे बाथ्राखौ माने बबे खोथाजों बोरै बुजायखो बिसोरखौ? आसरित। बे माने इंलिस रोङैखौ येस न' अमिताभ बच्चननि सिनेमायाव जों नुवाखै होनबा? सिनेमा हलाव सिनेमा नायनानै थांबाय अमिताभ बच्चना। हान्थुआ जि गोलाव, ओरै जिरायबा मालायनि बुखुआव नांजोबो। सोजाया हान्थुआ, सिगांनि माबायाव नांथाहैजोबो। बेनि खाथियाव जिरायनाया सोंबाय, सिनेमाया माला जागोन? मानो दाबो जादिया? खयथानिफ्राय स्टार्ट जागोन? इंलिसनि सोंदों सासे इंलिस गोरों हिनजावा। सिनेमाया मानो दाबो जादिया? मानो दाबो स्टार्ट जादिया? खयथानिफ्राय स्टार्ट जागोन होनना सोंदों। दहाय होनबाय येससो जागारबाय बे दाना। तारमाने सिनेमाया मानो दाबो जादिया? खयथानिफ्राय जागोन होननानै बुंनायाव र' 5-10 मिनिटनि उनाव जासिगोन होननानैसो बुंदोंमोन बे। बेखौ बुङालासे मा होनबाय बे? सिनेमा माला जागोन, खयथायाव स्टार्ट जागोन होननाय लोगो येससो जालायबाय। आरो सोंफिनबावबाय सिबाय एन्सारखौ मोनाखिसै नालाय दाना न' जालायबाय। एक्जाक्ट जिनिसा बिदि जागासिनो दं बिसिना दा। 125 बे साधारन आइ आफा रायजो राजा मा मिथिगौ बे 125 एमेन्डमेन्टखौ? बे 125 एमेन्डमेन्टआ मा जिनिस? बेखौ रायजोफोरनि सिगाङाव थांनानै साधारन आइ आफा रायजो राजाफ्रा मा मिथिगौ बेखौलाय? दा बेखौ बुङै थगाय मा होनो दा? बे एमेन्डमेन्टआ जानाय लोगो लोगोलायनो जोंना हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिटिसि गभर्नमेन्टआ बायनानै इन्टारिम काउन्सिल जागासिनो। प्रमद बर'आ चिफ जाफिनसैलायनो। बेथ' एकदम माने थैनोसै समाव गोब्रामलाबायनानै बखिलाबायनाय बाथ्रासो नङा होमबा बे? हांगहां जानाय समाव रोनावलाबायनाय, गोब्रामलाबायनाय, एकदम आंगो सांगो जाहा ताहा बखिलाबायनाय बेबायदि जादोंना जायाखै बिलाय? बेजों मा सोमोन्दो दं? जोङो गोदो बिटिसि गभर्नमेन्ट थानाय समावनो पन्चायती राज सिस्टेमखौ बिटिसिआव लागु खालामनांगौ होननानै बानायनानै आसाम गभर्नमेन्टनो जमा होनानै दंखायो। बे जानाय फैनाय लोगो मा बे समाव बिदिबा आरोबाव गभर्नमेन्टआ बायनांगौमोन नामा? गभर्नमेन्टआ बाया बाबा, गभर्नमेन्ट बायनाय खोथा गैया, राहा गैया फिसा दा। बेफोरखौ बुंलानानै मानसिफोरखौ हमथायाबा बेबायदि गभर्नमेन्ट बायनायनि खोथा गैया। आरो होनबाय मा 125 एमेन्डमेन्ट फैगासिनो दा 40टा बिटिसि समष्टिया 60टा जागोनलायनो। बेखौ मा बुंनांगौ जाखो दाना? बे जाम्बा भाषाखौ बुंनानै राजनिति खालामबा बोरै जागोन? 125 एमेन्डमेन्टजों जेबो सोमोन्दो गैया 60टा 50टा बे कन्स्टिटिउन्सि बानायनाया। थांनाय बाराव जोंनि बे सरकारावनो गासै 60टा समष्टि बानायनांगौ होननानै बिटिआर सुक्ति जानायनि सिगांनो, बिटिआर सुक्तिया 2020नि 27 जानुवारियाव खालामदों। बेनि सिगाङावनो हाग्रामा महिलारि बिथाङा गभर्नमेन्टआव थानाय समाव मा खालामदों? दानि 40टा समष्टिखौ बारायनानै 60टा समष्टि बानायनांगौ होननानै भारत गभर्नमेन्ट, आसाम गभर्नमेन्टआव दाखिल मिथिबायना? बिसोरनाथ' उनावसो फैबावदों, उनावसो बिसोर बुंदों
दा बेबायदि 60टा समष्टि बानायनो थाखाय 125 एमेन्डमेन्टनि दरखार गैया इफोराबाबो जों दानो खालामनो हानाय जिनिस जों गाबोन समफोरनो जोंहा काउन्सिलाव डिसिसन लानानै आसाम गभर्नमेन्टआव जों केबिनेट पास खालामनानै बे जिनिसखौ दानि 40टाखौ जों 60टा बानायनांगौ होननानै पास खालामबा जानाय जिनिस बियो बेनि थाखाय संबिधान बे माने एमेन्डमेन्ट बा माबा मा होनो बे 125 एमेन्डमेन्टनि प्रयोजन जाया दा बिसोर बेखौ बुंलाबाय थायो दा बेबायदि नङै बाङै माखासे बाथ्रा बांसावग्लानानै रायजोफोरखौ थगायनानै এইবারে इलेक्शनखौ बारहोनो नागिरदों दतमा परिबर्तन যাত্রা परिबर्तनजोंनो जे बिसोर खांग्रांबाय बेखौ दाबो गियान गैया परिबर्तन होनाय खम लामा थाबायदों गामि गामि खम दान दालायलाय परिबर्तन हाग्रामा महिलारिनि सरकारखौ बोख्लायनानै बिटिसिआव परिबर्तन लाबोनांगौ होननानै 2020 नि इलेक्शनाव जि बायदि गानबाय गायबाय परिबर्तन बेसेबां देरहाखो परिबर्तननि खोथाखौ खोनासंनानै रायजोफ्रा बेसेबां देरहाखो 12थाल' नंगौना नङा परिबर्तनखौ जे मानसिफ्रा रिजेक्ट खालामदों 2020 नि बिटिसि इलेक्शनावनो मानसिफ्रा परिबर्तननि स्ल'गानखौ रिजेक्ट खालामदों जुदि रिजेक्ट खालामामोनब्ला मानो 12थाल' देरहानांगौमोन मानो 12थाल' देरहानांगौमोन बिसोरथ' 40टायाव मिनिमाम 30टाथ' देरहानांगौमोन परिबर्तनजों जुदि रायजोफ्रा गोजोननाय दंमोनब्ला गोजोनाखै बेखायनो 12था आरो बे परिबर्तननि स्ल'गानखौनो नै दा दतमा परिबर्तन 2 नम्बर दतमा समष्टि परिबर्तन दा पदयात्रा गामि गामि थाबायलायो अखा सिलायनाय साथा हमलायनानै बिदिजों जागोन नामा राजनितिया बिदिजों जागोन नामा आरो दतमायाव मा परिबर्तन लुबैदों हाथाइसालिया मोजां जानांगौनो हाथाइसालिखौथ' आं बानायबाय 2.5 कोटी थाखानि वार्ल्ड बेंकनिफ्राय फान्ड लाबोनानै दतमानि हाथाइसालिया दा बिराद समायना बिराद थिं गोथां लाबोनानै बिराद मोजां ट्रेनबो लाबोबाय नै दा प्रकाशआ आरो दतमायाव दिनै हस्पिटाल 30 बेडेड 30टा बिसिना गोनां मडेल हस्पिटाल आं लाबोदों बेखौ नुवाखै नामा परिबर्तननि गुरुफ्रा बेखौ नुवाखै 30टा बिसिना जुक्त मडेल हस्पिटाल दतमायाव आं लाबोदों बे परिबर्तन नङा नामा बे परिबर्तन जायाखै नामा बे मावनाय जायाखै नामा 7.5 कोटी थाखानि दतमा गार्ल्स हाई स्कुलाव बिल्डिं लुदों आं लाबोदों बेखौ बे परिबर्तन नङा नामा बे परिबर्तन जायाखै नामा दतमानि बड'फा इउएन ब्रह्म कलेज जे कलेजआ नाखि क्राइटेरियायाव गोग्लैया होननानै प्रभिन्सियेलाइजेसन जायामोन 6टाना बिसिबां दंमोन सारा बिटिसिआव टटेल लिस्टआव बिसोरो माने प्रभिन्सियेलाइज जाया आसाम गभर्नमेन्टआ जेला प्रभिन्सियेलाइज खालामबाय बे 6टाया थालांबाय बावहाय दतमानि बड'फा मडेल बा मा होनो डिग्री कलेजआबो दंखायो प्रभिन्सियेलाइज जायाखै जर जुलुर आसामनि मुख्यमन्त्रि बै समनि सर्बानन्द सन'वाल बिथां बै समनि आसामनि शिक्षा मन्त्रि दानि आसामनि मुख्यमन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोन सानैखौ आङो जर जुलुर नारसिननानै दतमानि डिग्री कलेजखौ क्राइटेरियायाव गोग्लैयाबाबो आं प्रभिन्सियेलाइज खालामबोदों दतमानि डिग्री कलेजआ प्रभिन्सियेलाइज जानाय लोगो लोगो 6टा कलेजआ लोगो लोगो जाफाजोबदों जानाङियानो जाफाजोबदों मा बे मडेल नङा नामा बे मावनाय जायाखै नामा दतमानि मा मावबावनांगौ दतमायाव बे दतमा खाथियाव कारेन्टनि जाहा पावार हाउस गैयामोन आं लाबोदों बेखौ बे सोलायनाय नङा नामा बे मावनाय जायाखै नामा मा मावबावनांगौ जोंथ' मावगासिनो दं दतमायाव आरो दा दतमानि खाथि खाला दिनै हमनानै ला दतमानि खाथि खाला
दालां बानायगासिनो दङ सारा बे दतमानि सोरगिदिं जेसेबां दालां बरागारिनिफ्राय सिद्दा जाहा ओरै मावरिया गाव सिखारगोरजों थांनाय लङा दैनि सायाव दालां आं दाख्लै लाबोलायबाय टेन्डार जाबाय दा टेन्डार जाबाय नै जाहा नै दा नैबे माने एकदम गंगार जावफ्रावनिफ्राय इस्ट टेङाइगावजों थांनाय लङा दैनि सायाव आरोबाव वाल बेनिफ्राय दालां लाबोबाय बेबो टेन्डार कल जाबाय दा बेखौ आं आदा गारलाबाथा बसुमतारीनि नामै नामाकरण खालामनोसै होननानै आदा गारलाबाथा बसुमतारी रड एन्ड ब्रिज बेखौ आं नामाकरण खालामबाय दा आंनिफ्राय बेखौ आं घोषणा होदों आरो बिटिसि गभर्नमेन्टआव बेखौ खालामनांदों बेबायदिनो गारलाबाथा बसुमतारी रड अर्थात दालांनि नामखौ गारलाबाथा बसुमतारी हिसाबै नामाकरण खालामनाय जागोन दोननाय जागोन बेखौ जों बिटिसिआव एग्जिकिउटिभआव पास खालामनानै जों लासिगोन आं बेखौ प्रप'जाल लाबाय दा बेबायदि जागासिनो दङ मा जायाखै फालाय सेरफांगुरियाव नोंथांमोनहा मिथिगौना मिथिया 72 कौटि थाखानि पावार ग्रिड साबस्टेशन आं आसाम गभर्नमेन्टनिफ्राय लाबोदों लुगासिनो दं दा बैयाव बे कलेजनि सोनाबजों पावार ग्रिड बियो सारा जोंनि बे ओनसोलाव कारेन्टनि जेबो समस्या जाला होनबा बे लुखांनानै बेखौबा मा बे मावनाय जायाखै नामा परिबर्तना आरो मा नांबावगौ माबायदि परिबर्तन नोंथांमोननिया परिबर्तन बुङै जेबो मावनो हायाखै रायजोफ्रा ओंखायनो बे परिबर्तनखौ नाखस खालामदों बे परिबर्तनखौ बुंनानै जेनदों आरो एबारबो बे इलेक्सनाव परिबर्तन जेनखानाय रायजोफोरजों गाफ्लेनानै गारजानाय शब्दखौ लाबोनानै एबारबो दोखो जेनबावगोनसो गोन्दो दोखो जेनगोनसो एबारबो बेखौनो गाराखैसो दा बाथ्राया बे दा बेखायनो रायजोफोर जोङो खुनु गोनो गोथो जानांगौ गैया जोङो 20 बोसोर मिनिमाम हाग्रामा महिलारिनि सरकारखौ सालायलांबाय थासिगोन जोंखौ फेजेननो हानाय आरो खुनु दल दा गैला जोंखौ लाख्लायनो हानाय खुनु सरकार दा गैला 20 बोसोर मिनिमाम नैबे बिटिसिखौ हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव सालायलांबाय थानो थाखाय दा बिपिएफआ फुराफोरै मोनसे लं टार्म स्ट्रेटेजि लानानै राजनितिनि फोथाराव खामानि मावगासिनो दं 2030नि बाथ्रा बुंदों बिसोरो इउपिपि लालायनो 2030आव गावसोर हारसिं गभर्नमेन्ट बानायगोन जोङो 2030 सिमनि गेजेराव इउपिपिएलखौ नामनि सान गैयै खालामलांनो जों खामानि मावलांबाय थागोन जेखि जाया आं गोलाव खोथाखौ बुंला रायजोफोर नोंथांमोनहा 9 तारिखआव गोसो होदो नांगोलखौल' नोजोर हो 2 नाम्बाराव थागोन जोंना सिम्बला 2 नम्बर सेकेन्डआवनो थागोन बे सेकेन्डनि नांगोल छबियाव भटखौ होबानो जाबाय जेबो गिनांगौ गैया आंबो दायित्व लागोन प्रकाशआ बिराद मोजां मानसि आरो आंबो मानसि हिसाबै दुलाराय बर' फरायसाखौ दैदेनबोनाय बे आफादखौ दैदेनबोनाय सासे मानसि हिसाबै आन्दोलनकारि मोनसे गोरबो बिखा थैया गोसो गोरबोआ हारिखौ अनसायनाय बे गोरबो गोसोआ दाबो दंबाय थायो थैजासे थाबाय थागोन बे हिसाबै आंनि नोजोराव इउपिपिएल बिपिएफ सोरबा माबा दल होननानै बासिख्ला आंनाव बे मोनसे नीति आदर्श गैया आं बयखौबो अनसायो नोंथांमोनहा दिनै गोदानै फैदों माबाफोर उसुबिदा जायोबा आंखौ सिद्दायै बुं प्रकाशखौ सिद्दायै बुं बेवहाय नोंथांमोनहा जेबो खैफोदाव गोग्लैया जेबो उसुबिदा जानाय नङा जों गासैबो सहाय खालामगोन दा बेखौनो गोसोआव लादो आरो बेखौनो बुंनानै आं बयनिसिमबो साबायखर आरो खुलुमनाय जासिनानै आंनि बिबुंथिखौ आं बेवहाय फोजोबबाय गोजोन्थों